खुलुमबाय गिबि गिबियाव नोंथांमोन मिडियानिसिम क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनाय बावहरो आरो समग्र बर' जाथिनिसिमबो जोङो क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। गिबि गिबियावनो नैबेखौ आङो साबायखर बावग्रोनो सानदों जिल्ला कमिटिनि जानानै जायफोर बिथांमोना जे दिनैनि बे हाबाफारि खालामनायाव जे जाफुंसार होनायाव डनेट खालामदों बे बिथांमोननिसिम गिबियावनो आङो जिल्ला कमिटि जानानै रोजा रोजा साबायखरखौ बावग्रोदों। जे दिनै जोङो मोनसे प्रग्राम लादों बे प्रग्रामा जाहैबाय जोंनि क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि ब्रैथि गायसनथाइ सान फर फाउन्डेसन डे आरो बेजों लोब्बा लाखिनानै जोङो माखासे फिरफिला दैखोनाय हमेज खालामनाय हाबाफारिखौ लादों। जोंजोंहाय माखासे गोबां खोन्दो 10था खोन्दोआ दिनै नुजाफैदों। 10था खोन्दोनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोना नुजाफैदों। लोगोसे जोङो सेन्ट्रेलखौबो हांख्रायनानै लाबोदों आरो दिनै फुं बाहागोआवनो बे फिरफिला दैखोनाय हाबाफारिया जानानै थाङो आरो बेवहाय आलासि हिसाबै जोंहा बनजित मन्जिल बसुमतारी मानाव गेदेर बनसुनि आफादगिरि सारा दंफैयो। बिथाङा माखासे खोथा बुंलाङो। दा क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफाद हिसाबै आं बेखौनो फोरमायनो सानदों जों क'क्राझार जिल्ला कमिटिया जोबोद स्ट्रं आरो मोनफ्रोमबो खोन्दोआवहाय जे लेप्स जानानै थादों बे लेप्सखौ जोङो बावैसो साननि उनावनो जोङो दाफामफिनजोबनाय जागोन। बे हाबाफारिखौ जों डिस्ट्रिक्ट लेभेलावहाय थिरांथा लाखाबाय आरो मोनफ्रोमबो खोन्दोनि सिङावहाय जोङो खोन्दोसा दानायनि हाबाफारिखौबो जोङो लासैनो मावफुंगोन। दा बेनि गेजेरजों नैबे खोथाखौ जोङो बुंदों खोन्दोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जे बिथांमोननियाव जे गोदोनानै थानाय जे नेसनेलिज्म हारियारि सानस्रि जे दं बे हारियारि सानस्रिखौ फोजाखांनांगौ आरो मोनफ्रोमबो आन्चलिकआव थानाय रायजो राजाफोरनिसिम माखासे एवारनेस प्रग्राम लानानै बे हारियारि सानस्रिखौ फोजाखांनानै जोङो माखासे खामानिखौ फोजाखांखांनायनि उनाव जे जोंनि बर' हारिनि देरसिन सिमां बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनाय बेखौ जोङो दाफुंनायाव मोजाङै मोजां खामानि मावनांगौ आरो दुलाराय बर' माहारिया बे बनसुनि हाबाफारियाव बाहागो लानांगौ आरो मरेल सापर्ट होनांगौ। बेखौ आङो दिनैनि बे नोंथांमोन मिडियानि गेजेरजों फोरमायहरबाय। क'क्राझार जिल्लाया फैगौ समावहाय माखासे उकिल आरो माखासे रिमट एरियायाव थांनानै माखासे एवारनेस प्रग्रामखौ लानाय जागोन। बेखौ आङो जिल्ला कमिटिनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथांमोन मिडियानि गेजेरजों गोख्रोङै फोरमायहरबाय। एसेनोसै। जिहेतु 4 बोसोर आबुं जाबाय नोंथांमोननि जिहेतु नैबे बर' माहारि फरायसा आफादा जिहेतु माबायदि रेसपन्स मोनबोदों रायजो राजाफोरनिफ्राय? रायजो राजाफोरनिफ्राय बर' माहारियारि फरायसा आफादा गोबां समाव मरेल सापर्ट मोनदों। रेसपन्सखौ जोङो गोबां मोनदों। नाथाय माखासे समावहाय जोङो लेप्स जानानै थादोंमोन। नाथाय दिनै जावरिखांफिनबाय आरो जोङो जिल्ला कमिटिनि जानानै बेखौनो बुङो आरो सेन्ट्रेलाबो बेखौनो जोंनि सिगाङाव फोरमायबाय थायो जे दिनैनि समाव बनसुखौ खुनु हमथानो हानाय खुनु गोहोआनो खुनु शक्तियानो हमथानो हानाय गोहो गैया आरो जोङो बड'लेण्डखौ जेखि हेंथा फैया मानो हारि दानायाव जेखि हेंथा हेंसि जेंना जेंगोना फैया मानो बेखौ जोङो बनसु हिसाबै बेखौ मावलांगोन। जोंनि देरसिन सिमां बड'लेण्डखौ मोनागौमानि जोङो थाथ'नाय गैया आरो बेखौ जोङो मोनथारगोन होननानै दिनै थिरांथा लानानै जोङो आवगायगासिनो दङ आरो बेवहाय रायजो राजाफ्रा दिनै सानफा एफा लोब लोब जोंजों फैनानै मदद होगासिनो दङ। बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायहरबाय। जिहेतु बनसु हिसाबै मोननै खोन्दो जानानै दङ जिहेतु बबे मोनसे खोन्दोजों नोंथांमोनहा खामानि मावगासिनो दं? मानाव गेदेर बनजित मन्जिल बिथां सारनि दैदेननाय बनसुजों जों खामानि मावगासिनो दङ। गुबुना जेखि मावा जेखि थाङा नाथाय बास्तबता रियेल बनसुआ मानाव गेदेर बनजित मन्जिल बसुमतारी बिथां सारनि दैदेननाय बेसो एक नाम्बार। दा जों बेजोंनो दङ आरो बेखौ लानानै जोङो आवगायगासिनो दङ। बे फुरा रायजोफोरनि सापर्ट आरो बेनो रियेलिटि। गुबुना जेखि जाया आं बेखौ बुंनो थाङा नाथाय जोंनानो मोनसे रियेल। बेखौ रायजो राजाफ्रा दिनैनि गेजेरजों मिडियानि नोंथांमोननि गेजेरजों मिथिनानै लानाया जोबोद गोनां।